Hello lwgwpwr, good evening to you all lwgwpwr. Nontamoni थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय lwgwpwr. बे भिडिअ'आनो जादों lwgwpwr. First of all, good evening lwgwpwr. बयनिसिमबो गोजोनथों बेलासिनि. तो lwgwpwr, आं दिनैहाय जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोदों जे जाथावै भिडिअ नोंथांमोना बयबो गोमोगोन. मानो होननानै बुङोबा बियो जाबाय थाया. माने आंबो फार्स्ट टाइम खोनादों बेफोरबायदि निउसखौ दिनै. तो जोबोद गोमोथाव आरोना. तो lwgwpwr, नोंथांमोनाबो गोमोनो हागौ. तो lwgwpwr, माने दिनैनि निउसआ जाहैबाय सासे हिनजावानो खनसेनो सानै हौवा लाना खारबाय. तो जोबोद गोमोथाव lwgwpwr, नोंथांमोना गोमोनो हागौ आरोना. मानो होननानै बुङोबा माब्लाबाबो जाफेरा बेफोरबायदि लाभ स्ट'रिया. तो सासे हिनजावानो सानै हौवा लाना खारनाया आसरित खोथा lwgwpwr, नंगौना नङा? तो जोबोद आसरित खोथा आरोना बियो. माने नोंथांमोनाबो गोमोनो हागौ. तो lwgwpwr, नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे नोंथांमोना अबावबाफोर नुयोबा लामा सामाफ्राव नुयोबा बे आजोलि बसुमतारीखौ माने हमनानै दोन आरोना. आंनिफ्राय खावलायनाया बेनो जे नोंथांमोननिसिम जे नोंथांमोना बे हिनजावखौ नुयोबा बे हौवाफोरखौ नुयोबा जे थाम्बनेइलाव होनाय हौवाफोर बा फट'आव होनाय हौवाफोरखौ नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय आरोना. तो नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनो. तो आरो मोनसे जे जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि मा जागासिनो दं. आरो बे हिनजावाना जायनाखि लाना खारदों बेयो खननै जुलि जाखानाय, बे नैथि खेब जुलि जाखानाय आरोना. सिगाङाव सासे मानसिजों जाखानायखा आरो दाबो माने सासे हौवाजों आरो जुलि जाखांनानै आरो दा बेबायदि खारबावबाय आरो सानै हौवाजों. सासेया थोआखिसै, सानै लाना खारबाय खनसेयावनो. तो जोबोद गोमोथाव lwgwpwr, लाजिनांथाव जोंनि बर' हारियाव जे लासिं जोंबो लाजियो बेफोरबायदि जायोबा. आरो गिनोबो ओंखारो जे जोंनि हिनजावफ्राबो, जोंनि न' खाथिनि हिनजावफ्राबो बेफोरबायदि जायोबा नै बेफोरबायदि गिखांनाय फैयो आरोना. बेफोरबायदि सासे जादावबा जादावो, नंगौना नङा lwgwpwr? तो बेखायनो माने गिनो ओंखारो आरोना. माने जोंनि जाथि खुरमाफोरनि जे हिनजावफोरफ्राबो बेफोरबायदिखौ नुनानै माने जोंबो बिदि जानोसै, बिदि लाना खारोबा नै बेफोरबायदि गिनाय फैयो आरोना lwgwpwr. तो lwgwpwr, नोंथांमोना मा मोनदों कमेन्ट खालामहर. नोंथांमोना बोरै मोनदों, बोरै मोनाखै, बियो सही जादोंना गलत जादों lwgwpwr, नोंथांमोना जे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना. अब्लासो मिथिगोन आं lwgwpwr बेयो मोजां ना गाज्रि, खनसेयैनो सानै हौवा लाना खारनाया मोजां ना गाज्रि. तो अब्लासो मिथिगोन आरोना. जानांगौ बे हौवाफ्राबो हिनजावफोर दंखायो जे आं बेखौ बुंनो रोंला, माने आं बेखौ मिथिनायबो जायाखै. बेखायनो नोंथांमोना माने मिथियोबा कमेन्ट खालामहर आरोना. नोंथांमोना आंनिफ्राय बांसिन मिथियोबो जानो हागौ. तो बेखायनो नोंथांमोननिफ्राय हेल्प लानो आं खावलायहरनाय, गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरोना. नोंथांमोना जे आं भिडिअ हगारनायखौ गाज्रि मोननाङा, गाज्रि मोनदोंबा मानि थाखाय गाज्रि मोनदों कमेन्ट खालाम lwgwpwr. तो बेनो आरोना नोंथांमोननिसिम खावलायहरनाया. आरो थेंक इउ स' माच lwgwpwr, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. तो आं दायो मा होनबावनो ना, बेफोरबायदि जायोबा ना. तो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा lwgwpwr. दिनै lwgwpwr, नोंथांमोना मारै मोनदों मारै मोनाखै तो कमेन्ट खालामहर lwgwpwr. तो अब्लासो आंबो मिथिगोन lwgwpwr. थेंक इउ स' माच lwgwpwr, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. एसेनोसै दिनैनि भिडिअ lwgwpwr. नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय जाबाय आरो हामबायसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. आरो बुजिना बुजियाखै तो कमेन्ट खालामहरबानो जाबाय. थेंक इउ स' माच lwgwpwr. आरो उनाव बेफोरबायदि दाजाथों, बेफोरबायदि दा खोनाथों, दा नुथों जोंनि मेगनाव. तो थेंक इउ स' माच. बेनोसै, नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना. थेंक इउ स' माच. बाय बाय lwgwpwr. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे lwgwpwr. बाय बाय.